ब्रह्म कासि कत्रा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै सिडली कासि कत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखांहोनाय आरो बर' माहारि बादखौ लानानै गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारियाव सिडली चिरां दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा माहारिबादखौ जेब्लाबो गोथाङै दोननांगोन होननानै एबसुनि बर' हारिखौ गेरेमसा महर होनो हर सान खामानि मावनायाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ बाहागो लाफानो खावलायबावो। ब्रह्म कासि कत्रा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै सिडली कासि कत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखांहोनाय आरो बर' माहारि बादखौ लानानै गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारियाव सिडली चिरां दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा माहारिबादखौ जेब्लाबो गोथाङै दोननांगोन होननानै एबसुनि बर' हारिखौ गेरेमसा महर होनो हर सान खामानि मावनायाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ बाहागो लाफानो खावलायबावो। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म। कासि कत्रा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै सिडली कासि कत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखांहोनाय आरो बर' माहारि बादखौ लानानै गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारियाव सिडली चिरां दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा माहारिबादखौ जेब्लाबो गोथाङै दोननांगोन होननानै एबसुनि बर' हारिखौ गेरेमसा महर होनो हर सान खामानि मावनायाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ बाहागो लाफानो खावलायबावो। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म। कासि कत्रा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै सिडली कासि कत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखांहोनाय आरो बर' माहारि बादखौ लानानै गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारियाव सिडली चिरां दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा माहारिबादखौ जेब्लाबो गोथाङै दोननांगोन होननानै एबसुनि बर' हारिखौ गेरेमसा महर होनो हर सान खामानि मावनायाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ बाहागो लाफानो खावलायबावो। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म। कासि कत्रा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै सिडली कासि कत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फरायसाफोरखौ लानानै गोसो थुलुंगाखांहोनाय आरो बर' माहारि बादखौ लानानै गुवारै सावरायलायदों।
बे हाबाफारियाव सिडली चिरां दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दानसोरां बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय सावरायमेलखौ मेहेरगोनाङै बेखेवनानै होयो चिरां जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारिया आरो गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मिशननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा माहारिबादखौ जेब्लाबो गोथाङै दोननांगोन होननानै एबसुनि बर' हारिखौ गेरेमसा महर होनो हर सान खामानि मावनायाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ